दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मैयानि जे मोनसे फरायसाफोरनि गासै ट्राइबेल फरायसा हिसाबै बिथांमोना जे हाबाफारि लादोंमोन क'क्राझार इउनिभार्सिटी बड'लेण्ड इउनिभार्सिटी आरो गुबुन गुबुन कलेजाव फरायनाय क'क्राझार ओनसोलनि गासै ट्राइबेल फरायसाफ्रा मोनसे हान्जा सुरनाय लादोंमोन आरो बेजों हान्जा सुरनायनि उनाव बिथांमोनहा जिहेतु बड'लेण्डनि सेक्रेटारियेटनि सिङाव केम्पास सिङाव थांनानै एसेम्बलि बिल्डिंआव बिथांमोना हाबहैनानै बावहाय गुबुन गुबुन मोनसे थासारि सोमजिदों आरो बेखौ लानानै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बे खोथाखौ रोखा खालामनो लुबैदों मानोना बेवहाय मैयानि जे हाबाफारि जालांबाय बे हाबाफारियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बेवहाय जेबो लोब्बा गैया लोगोसेयै जों मिथिदों मिडियायाव नुनानै मानोना बिथांमोननि रेलि जागोनखौ जोङो जानायनि एसे सिगांल' जोङो खौरां मोननायनि उनाव जों मिडियायाव नुदों बिथांमोना लैहोर लैहोरनो मोनसे रेलि खालामदों जाय रेलिया मोनद' हारिखौ एसटि होनायनि हेंथायै बिथांमोनहा लानाय जादोंमोन मानोना बेवहाय राभा फरायसा आफादनिफ्राय आरो गार' फरायसा आफादनिफ्राय आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन जाय बिथांमोनहा गुबुन गुबुन हान्जायाव दं बा फरायसा हिसाबै बिथांमोना इउनिभार्सिटियाव फरायो बिथांमोना बेबादि मोनसे जयै थिरांथा लानानै ओंखारनानै बिथांमोना बे हान्जा सुरनायखौ लादों दा जि जाथाया जालांबाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सिगांफ्राव सिसिटुवाजों आरो जोङो क'क्राझाराव बनजा रेलि लाखांबाय आरो गासै जों जिहेतु बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो एखेबारे गणतान्त्रिक भाबै आरो गोजोनै जोङो गासै हाबाफारिफोरखौ बारहोनायनि मोनसे थिरांथायाव जोङो हाबाफारि रनसायो मैयानि जे मोनसे जाथाय जालांबाय बिनि सायाव जोङो बेखौनो नोजोर बोदों दा समाव बिटिआर गभर्नमेन्टनि बा दानि बिटिसिनि जाय बिएम बिथांमोनहा जिफोर बाथ्राफोरखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि मुं लानाय जादों आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ थुनज्लायनाय बेबायदि मोनसे बाथ्राजों बिथांमोना जोंनि सायाव जाबसिननो नागिरदों नाथाय बेफोर गासिबो नंखाय बिथांमोनहा बावहाय बयनिबो बे दिनै मोनदांथियाव मोनद' हारिखौ एसटि होनो थांनायनि हेंथायै दिनै गासिबो पर्यायनि बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल माहारियाबो बाहाय गाबखांदों आरो बे बिग्रायखांनायखौ दिनैनि जे लाइमोन हान्जा फरायसाफोरा गाव गावनो गोसो गुदुं जानानै बिथांमोना बेबादि मोनसे इनिसिएटिभ लादों आरो बिनि सायाव बिथांमोना मैया बेबादिसिम मोनसे पर्यायाव दि बड'लेण्डनि एसेम्बलियाव बिथांमोना हाबनानै बायदिसिना खालामनाय थासारिखौबो जों नुनो मोनबाय दा बेवहाय जोङो खालिबोल' दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिनाय लोगो लोगो नुनाय लोगो लोगो जोङो माने बादा होनानै जोङो बिथांमोनखौ बे सिंनिफ्राय ओंखारनांगौनि थाखाय जोङो जोंनि क'क्राझार जिल्लानि माखासे मावथि बिथांमोनखौ थाबैनो जोङो बुंहरनाय जादों मानोना मिरु हिसाबै जोङो बरमायाव बे मोनद' हारिनि हेंथायैनो जों गासै माहारियारि आफादनि मोनसे मिटिङाव दंजोबोमोन आरो बेजों लोगोसेयै जोङो बेखौनो फोरमायनो नाजादों जाहाथे बे मोनद' हारिनि हेंथायै जि मोनसे गोसोनि माहारियारि मोनसे सेन्टिमेन्ट ट्राइबेल हिसाबै बिथांमोना बियो मोनसे इमोशनेल मोनसे सिचुवेशनाव दिनै बेबादि जाथाया बिथांमोना माने मावब्रबाय आरो बेखौ जोङो खावलायनो लुबैदों उन समाव जेखि जाया मोनसे बेबादि सोमावसारनाय जायोब्ला जोंनि गासै फरायसा हान्जा बिथांमोनखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गुरै खावलायगोन जाहाथे बिथांमोनहा जायखि जाया बेबादि मोनसे सोमावसारनाय बा थासारि लाबोआ मानो गोजोनै थासारिखौ लाखिनांगौ आरो गोजोनै सोमावसारनांगौ गणतान्त्रिक भाबै जोंनि मोन्थाय आरो गणतान्त्रिक भाबै जोंनि बे ट्राइबेल हिसाबै गोदानै दानाय गोदानै जानो नागिरनाय ट्राइबेलनि हेंथायै गसंथानायाव जों बयबो खौसेयैनो दावगालांनांगौ आरो जों मिजिंथियो बड'लेण्ड सरकाराबो बे फारसे नोजोर बोनानै जाहाथे जोंनि गासै बर' फरायसाफोरजों लोगोसेयै जिबादि मोनसे जाथाय जालांबाय बिनि सायाव बिथांमोना दिनै माने दुलाराय बर' फरायसा आफादखौल' दाय जाबसिननो नागिरनाया बे गनायथाव नङा मानोना ट्राइबेल हिसाबैनो बयबो राभा गार' बे हालामाव थानाय गासिबो ट्राइबेलानो खौसेयै बेवहाय जथायै बिथांमोना फरायसा हिसाबै ओंखारनानै बेबादि मोनसे आन्दलन खालामनाय जादों आरो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा उन समाव जिफोर हाबाफारि लायो बा सिगांफ्राव जेखौ लाबाय जों गणतान्त्रिक भाबै शान्तियै गोजोनै जोङो गासै हाबाफारिखौ लालांगोन आरो बेवहाय जेबो लोब्बा गैया मैयानि जे जाथाय जालांबाय
आरो बेखायनो जों जोंनि फरायसा बिथांमोनखौ खावलायहरगोन जे उन समाव जाहाथे बेबादि जेबो जाब्रबथाय बा बेबादि जाथाय खालामा मानोना गणतान्त्रिक बेबस्थाजों जोङो मोनथायखौ जोंनि दाबिखौ जों लाखिनांगौ दा जिबादि दिनै जोङो नुबाय आसामाव जोङो सिसिट'आजों 14टा थाखानाय ट्राइबेलनि गासै फरायसा हान्जा ट्राइबेल संघ जों बयबो लोगो नांनानै जे आसामा मोनसे रेकमेन्डेशन हिसाबै बिथांमोना केबिनेट एक्सपार्ट कमिटिनि गावसोरनि ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टखौ होनाय जाबाय दा बे रिपर्ट बायदियै जोङो दिनै नुनो मोनदों जे बेवहाय जोंनि बड'लेण्डनि फारसे एनअसिनि खोथा रायखांदों नाथायबा गुबुन गुबुन एसटिनि बिथांमोना मोनथाय हिसाबै राजखान्थि भाबे साख्रि भाबे एडमिशनावहाय ओरै गुबुन गुबुन सेन्ट्रेल लेभेलनि गासै सार्भिसेस रिजार्भेशन गुबुन गुबुन बिथिङावबो समानै जिहेतु जोंहा खहा दङ बिनि थाखाय जों बयबो दा बिनि सायाव नोजोर लाखिनानै जों माखासे हाबाफारि लानाय जागोन आरो बे हाबाफारिखौ जों मिथिगौ सिसिट'आ गाबोन मोनसे हाबाफारि फोसावदों मानोना बियो गासैबो ट्राइबेलफोरनि थाखाय खहा जाथाव मोनसे थासारि फैगासिनो दङ आरो गमामायैनो जुदि गभर्नमेन्ट अफ इन्डियाया बिनि सायाव बिसार खालामनायनि उनाव SC/ST कमिसनजों लोगोसे RGIजों रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियाजों लोगोसे जुदि बिथांमोना बे गनायथिखौ होनायनि उनाव जुदि थांनाय बारनि 2019नि जे मोनसे कन्स्टिटिउशनेल एमेन्डमेन्ट जे शिड्युल ट्राइब अर्डारनि जे एमेन्डमेन्ट लाबोदोंमोन बे जुदि गमामायैनो एखेयैनो थानांगौ जायोब्ला दिनै बेवहाय खुनु बाहाय सोरखौबा भेलि खालामनाय सोरखौबा गोदानै माने बड'लेण्डखौ बाद होनानै प्लेन्स खालामनाय बा गुबुन गुबुन केटेगरियाव दोननाय बेवहाय मैखोम मोनसे थासारि सोमजिगोन जोंनि खहा जाथावै खहा जानाय मोनसे थासारि जागोन आरो बेखौ जोङो गोख्रोङै नोजोर बोनानै दा गासै ट्राइबेल हिसाबै जों नांलांगोन आरो दा बेखायनो जोङो खावलायगोन गले गले जाहाथे जोंनि गासै फरायसा बिथांमोनहा इमोशनजों लोगोसे गावनि सेन्टिमेन्टखौ एसे आदरै एसे सुग्रुनै आरो एसे डिसिप्लिन मेनाराव गणतान्त्रिक भाबे जों बयबो ज'यै दावगालांगोनाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम दङ आरो बेनिखायनो जाय बिथांमोना दिनै एबसुनि सायाव दाय जाबसिननो नागिरदों बिथांमोनहाबो गाव गाव साफा साफा ट्राइबेल आरो बिनि थाखायनो बिथांमोनाबो साननांगौ जे दिनै आसाम सरकार आरो भारत सरकारा जेबादि मोनसे बिथिङै थांगासिनो दङ जोङो उन समाव गमामायैनो जुदि जेनेरेलि एज ए शिड्युल ट्राइब जे कन्स्टिटिउशननि अर्डार बादियै जुदि बियो एमेन्डमेन्ट जानानै फैयोब्ला बेवहाय जोंहा जोबोद खहा जागोन आरो बेखायनो बयबो बेखौ गोथौयै साननांगौ आरो बिनि सायाव हेंथा खालामनायनि खामानि मावनांगौ